बबाग्रा मिया साका सुदो अरया जों साख्लायनाय नखर बायचिरि गा जरा नखर जांनाय किन्तु बरक बुदे आसस्त खायगोना तंग्रा दि आसो चबा नंनो चबा कथरता खायगोदि जों नायगोना गैसाराबो कय এখন অনির্দিষ্ট কালनि बागै जों खायाखो जोंहाबो आबो जोंवा वानसुगिया गबनि बागै आं तिनावरा फायका तंथका ओंखाय বিভিন্ন জায়গা जोंनुखा বিভিন্ন জায়গাवनो चिनि फेभार नताबु वाना जांनाय क्रै बबाग्रा चिन बागै ब चबा खायतोमोन चबा ब खायन थानाय ब आगिबो साजाक आं कोनो पदनि बागै आं कोनो आनि कोनो दन दलतनि बागै आं कोनो पजिशननि बागै या आं एकमात्र तिप्रासानो मोथांना बागै फियगनानि बागै आं जा नांगोन आं चबा नांका आं आनि लांमानो पयजन आं याफारि लांनाय आबो आइको कतर बुदो क्रिया हाइबानो केबेंनाय बदल रक कायसे कुसु बर केबेंनाय बदल रक जे कक रक साइतमो त्रिपुरा ग्रेटर त्रिपुरा लैंड हाथे कतर बुजागै खबजागै जातं आबोनि बागै जाय जेसिबि तलाङै खलाय दं आपति रक अमाइके गोबां मा जेते जे बरन बुं खनास मुसुंलिया आबोनो तिनि बीजेपी नो साना मुसुंगो नंनि चरित्र ट्रक ट्रक नुकजागै दं जागाय जागाय विधानसभा बिसिंगो तामुं तं फातारा बाय आमति न ओ पातल कैनानो तमसा सिगारि ताइस फियोगै त्रिपुरा सारानो अरय परे खायनानि बागै बसेसा खालाय दं बिनि ककसे माने प्रदुत किशोर थाप्ला बिन दर थाप्ला सानाय आबोरो कुनु कक दंमानबा प्रदुत किशोर तंगनि नि मखांसिं दंगो प्रदुत किशोर तंगनि नों तिनि टीआरपीसी नि चेयरमैन नंगो प्रदुत किशोर तिनि कराय गिहांखायनो उस्तारि खामो बीजेपी उस्ता नोंदि विदेशी गु बेक माने फरेनार्स गु बेक माने बं बखाबताको मुतु तंको टीआरपीसी कुन क्रिखा आरो बुनि बागान मर दं फैदो नों फेरां ककजागै थैदे नों आरो फेरां ककजागै थैदे मियानु गेरा बागान दगो फेरां कक माने अबंखा पातल कैना मिया जेबो आश्रम राबारि दगो जे कक सामरा कुन कक दंमानबा बेलाय कपाल हामिया हाइपानो पाब्लिक साइमानखा अबर गुमति जे बरक 12,000 भोट कम मानै बा बिसि बाय हारि रिजांनाय आबो कम कक बाबो बनि बागै न मीडिया रंनि बिसिंतो सानमसो खाता बाय बायदि जों जे नाय माने जों नायनाय जों 1984 अब 1984 6 सिल जखन संविधान संशोधन नङाफ्रो आफ्रोबो सोंनुखा ता बारसा बायदि चुपचाप दंदि किन्तु संख्या गरिष्ठतानि कारणे अरनि बरक जेसेबां बारसाय दंथों जोंरि सिरिया जों नाखा थैरिनाय खरबुजुक थैरिखाबा 6 सिल मा परे ताबो जखन साख्लायरिवनो खरबुजुक थैरिनायबा जखन 370 द्वारा जारि खालायो काश्मीर बाय लादाखना आलादा करि चिनि पुरो टीम त्रिपुरा मथानि प्रेसिडेंट त्रिपुरा मथानि ताबुनि कताल चिनि विरोधी दल नेता एमएलए रंग तुयै ब मिया गुवाहाटीयाव थांखा गुवाहाटीयाव आलोचना खालायखा आलोचनानि परे ताकफोनो जों पूरा एमने बिनि टीम तो किफिलका हाइपानो ताकफोनो फाइनल कोनो कक जों खानायाको किन्तु हाइपानो जों मियानि सिमिनो अरो आं मियाव फाइथांगा फुङो मियानि सिमिनो जोङो जेसिपि तुबैनाय पूरा एलाकाव और बरक हजार हजार बरक लक्ष लक्ष बरक दंफैया नांगोन नोंनै जागा थि खालायजों फायलाय माने इनो बुबाग्रा सागा तंग्रा दिन आसिंदि ता कयेक दिन आसिंदि हाइपानो चिनि बरक बखा तंमैया चिनि टीडब्ल्यूएफ नि वाईटीएफ नि चिनि गोबांमा एमएलए एमडीसी रक बा चिनि ईएम रक और फायथांजाक आंबो हायनो मियाबो फायजाबा तिनिबो एडिसप मिटिं दंमाने आबनो रिक्सावै नांगो तिनर नायना फायमाने और जत बरनो मालायखा যদি बुबाग्रा दागि खांकाय और शुधु हाथाय कतरया त्रिपुरा हास्तेनि जत लाहार दङ चुराइबारिनि सिमि चेंगै यांगनिनि मनु अर्थात साब्रुम यांगनिनि दक्षिणनि